Hello guys, welcome back to my another video. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडियो लाना फैलायबाय गोदान टपिक लानानै दिनै भिडियो ब्लगबो नङा जेबो निउसबो नङा दिनै भिडियो जागोन मोनसे एक्सपेरिमेन्ट लाइफ फर्स्ट टाइम आंनि थाखाय मोनसे एक्सपिरियेन्स जागोन नैबे नोंथांमोना बेलेग चेनेलाव नुबायबो जानो हागौ बेलेग लेंगुवेजाव दिनै जोंनि बर' लेंगुवेजाव दिनैसो आंनो फार्स्ट जागोन जों बेबायदि एक्सपेरिमेन्ट खालामनाया मानो होनबा एक्सपेरिमेन्ट खालामग्रा यूट्यूबर गैया जोंनियाव आंबो यूट्यूब बेबायदि एक्सपेरिमेन्ट खालामग्रा नङा खिन्थु नैबेखौ जास्ट ट्राइ नायनायदों माबायदि जायो तो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखांबाय जानांगौ मानि सायाव एक्सपेरिमेन्ट खालामगोन आं दिनै तो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय तो दिनै भिडियोखौ जागायदोंनोसै मा होनो जायखिजाया नोंथांमोना फट' बा माबा जेरेक्स खालामनोबाथाय मबाइलाव बा केमेरायाव थिखांनानै फट'खौ जास्ट ओरैनो नर्मेलि लेपटपाव माबाबाय ओमफ्राय प्रिन्ट खालामबाय बेबायदिसो खालामो नङा होमबा दिनै आं खालामगोन मा नैबेबायदि पेपाराव डाइरेक्ट मबाइलजों केमेराजों थिखांनाय नङा आं गावनो थारमाने गावनि महरखौनो बेयाव होनानै स्केन खालामगोन आरोना स्केन माने जेरेक्स कपि खालामगोन बेयाव आइ कपि नङाबाबो जायखिजाया मोखांनिनो बेवहाय कपि खालामगोन बे एक्सपेरिमेन्टखौ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो नोंथांमोना नायलांदो दा नैबे जोंनिया जाबाय नैबे मोनसे प्रिन्टार इप्सननि मा होनो इखौ फार्स्ट टाइम होनोसै नै पेपारखौ सोना लाबाय बेनिफ्राय अन दङ बेवहाय नै कालार आरो वाइटबो खालामनो हागोन बेवहाय माबायदि जागोन अके दा नै बेवहाय जेरेक्स आरो कालार खालामगोन बेवहाय गावनो कपिखौ माबा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों नै डाइरेक्ट मानो नोंथांमोना मबाइलजों बा केमेराजों थिखांनानै फट' प्रिन्ट बा जेरेक्स खालामनाय नुदों नै दानिया आं नै माबायदि खालामदों नै डाइरेक्ट बेवहायनो होखादो स्केनाव माबायदि नाय नोंथांमोना नुनो मोनदों नै नैला नैबे मोफ्रुखौ नुदो नैला नैबे मोफ्रुखौ नुदो नै बेखौ नुदो नै एखे साइज नुदो ना बेवहाय मा होनो इखौ नै खानायखौ नै गोसोम नुदो बे खानाय खिनाखौ बिनिफ्राय दानिया जों मा खालामगोन कालार जेरेक्स खालामगोन दानिया कालाराव माबायदि फैयो नोंथांमोना नायलायदो नै कालार खाथियाव लानो फै केमेराखौ कालार एसे टाइम लायो कालार जेरेक्स आरो मा होनो इखौ नै वाइट माबायदि नाय नोंथांमोना मा होनो नै खावलाया बेवहाय नै ग्लासाव सिथाबनाय बायदि बेबायदि जादों ग्लास सिथाबनायखाय बेबायदि जादों बेवहाय नै गोदनाखौ बाहाय एसे फिसा नुदों गोदनाखिनिया बाहाय हाबदो बेनिफ्राय नै दारिया बाहाय एसे नुदो बेनिफ्राय सोब थिक थाक नै बेनिफ्राय कालार आरो वाइट एके सेम दाना नायदों नै गाइस मा होनो इखौ नोंथांमोना नै फार्स्ट टाइम बर' नुनो मोनगोन बेबायदि एक्सपिरियेन्सखौ आंबो दिनै फार्स्ट टाइम एक्सपेरिमेन्ट माबायदि जादों नाय जोबोद मोजां गन्थंखौ बाहाय गिदिर नुदों आरो न' गन्थंखौ नोंथांमोनाबो खालामना नायबानो जाबाय सोरबानियावबाफोर प्रिन्टारफोर दङबा नोंथांमोनाबो बेबायदि एक्सपेरिमेन्ट खालामना नायबानो जाबाय लाइफआव गोसो दङबा नोंथांमोना आरो सोरबाफोर गिदिंबा हामा जाजानो गिदिंबा खालामनाङा तो नोंथांमोना माबायदि मोनखो बे भिडियोखौ नायनानै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो मा होनो इखौ आंनि बे
दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम माबायदि जादों आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ प्रेस खालामला जेब्ला आं गोदान होयो अब्लानो नोंथांनो फार्स्ट नटिफिकेसन सहैनाय बायदि थ' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थ' फ्रेन्ड्स बाय बाय